Hello guys, welcome back to my channel. Now you're watching DB production for Barmwdai. So if you like to watch my video, keep watching. First time na Barmwdai. First time nanya kalau Oh. Mithuram ni protection. Ayung jang first time tu ni sila kemudian, kayaknya tu ni sila langsung lah. Maupun kan? Ayung ah, angin sini lang maupun kan? Ese pun dah ada. Subscribe sih. Oh, bikonang guna lah. Angna DB production for Barmwdai. DB production for Barmwdai. Subscribe खालामनो दामोसै. Oh, goजोननाय जाबाय. Thank you. गोसोमसो नांगौमोनलै आंनो बियो Guys, थांनाय previous video vlogaव आं नोंथांमोननो थै होनना बुंदोंमोन फिल्मखौ, नाथाय थै नङा, जों बर'सो। दा बे जों बर' फिल्मखौ नायनो दाबाव। एकदम माबा नुखायो, अरिजिनाल असी बायदि नुखायो नायलाय बेट्सफ्रा। गोदो खारबा मोनखागौमोन आं खाराखै खारबा। जोंनि Barmwdaiआव एकदम दिदोम सासे माने आर्टिस्ट Barmwdaiखौ दावगा होबोनाय, मटिभेसन होनाय। लास्टिं नै माबायाव बेलाक फट'लायाव ओमफ्राय बेनि रिल्स एडिट बानायगासिनो। नै जोंना सार कमेडियाना। फैसाल' नांगौ आंनो फैसा नै ड्रेसा ini bosku सिनायखायो बयबो सिनायगोनदां खात्रा नुखायो नै हिर'आ सिनायगोनदां मालाय मा रायजो राजाल' सादा सिदा मानसि सादा सिदा मानसि ना एकदम गोगोम नुखायोना नै दारि सारि नाथाय मोनसे बुस्थु गैयाना मा बुस्थु गैया उनावहाय खोन्थानोसै आङो खोन्थानोसै ना वेलकाम नै जोंना फंबायाबो हेन्डसामखा नायलाय आयौ Gila जादोंलै गला जादोंना गाइस फिल्माथ' जोबोर हिट जागोन मिथुराम ब्रह्मनि प्रडाक्शन बिथाङानो गासिबो डाइरेक्शन खालामदों आरो आदार नाइसरांनि डाइरेक्शन नाइसरां गयारी फिल्मखौ नायनो दाबाव आरो बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ आं डिसक्रिप्शनाव होनो हागोन जेब्ला फिल्मा रिलिज जायो अब्ला नोंथांमोना एड नुखागोन आरो नोंथांमोना कन्टेक्ट लानानै फिल्मखौ कन्टेक्ट लाबानो जाबाय नायनो थाखाय आरो जों बयबो सापर्ट खालामलायनांगौ गावबागाव फिल्मखौ बर'खौ जौगाहोनो थाखाय गोजोन्थों